गिबियावनो राङाफारा बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै नोंथांमोननि मिडियानिसिम रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय। दा दिनैहाय जोङो राङाफारा बियाब दुलाराय बाथौ गौथुम आफादनि जानानै जे नैबे नैथि गोथार मंगलबार सानखौ फालिनाय समाव जे बेखौनो जोङो रायजो राजाफोरनो फोसावनो नाजादों जे जोंनि नैबे बाथौ धोरोमनि गेजेरजों जे जोंनि बर' हारिखौ मोनसे गेरेमसा हारि दानायनि मोनसे सिमां दङ जोंनि बियाबा, जे बेखौनो नोजोर बोनानै नैबे समाव जोङो माने माखासे गोनां हाबाफारिनि सायाव माखासे आयदाखौ लानानै जोङो सावरायनो लादों। दा बेफोरनि गेजेरजोंनो जेन जोङो बर' हारिखौ जे बाथौ धोरोमखौ जौगाहोनायनि माखासे खामानिफोरखौ मावलांनो हागोन बेखौ नोजोर बोदों। बेबायदिनो जोङो दिनैनि फुंबिलि समनिफ्राय जे गिबि हाबाफारियाव जोङो धोरोमारि फिरफिलाखौ बिरहोनाय जाबाय। बेजों लोगोसेनो बिनि उनावहाय जोङो बे नैथि गोथार मंगलबार सानजों लोब्बा लानानै जे जोंहा मोनसे फोरबो दङ जे सरासति होननाय फुजाया जोंहा नैबे गोथार मंगलबार सानजों बै समाव बाथौआरिफ्रा फालियो। बेनिखायनो जोङो दिनैहाय नैबे जोंनि नायल' जाल' मोनसेल' बियाबजों दाजानाय जे आलारि बाथौ आश्रम फरायसालि दङ, नैबे फरायसालिनि गथ' गथाय फरायसा फरायसुलि बयखौबो लानानै जोङो जेन सोलोंथाइ बिथिङाव जोंनि फरायसा फरायसुलिया जौगालांनो हागोन बेखौ मिजिं लानानै बिथांमोनखौ जे नैबे सरस्वती फुजानि जा जोंनि नैथि मंगलबार सानाव जों फालियो बेखौ फालिदों। आरो बेजों लोगोसे नैबे फैबाय थानाय दान्दिसे उनावनो जोङो मोनसे गेवलां मेल लादों। गेवलां मेल लानायनि सिगां आरोबाव जोङो माखासे धोरोमनि नैबे जे धोरोमनि माखासे सोंथिफोर बादायलायनाय जोङो लाइमोनफोरनिफ्राय लादों। दा बेखौबो जोङो मावफुंलांगोन। बेबायदिनो जोङो गोबां हाबाफारि लादों आरो लोगोसेयैनो जोङो बे गेवलां मेलाव माखासे गोनां आयदानि सायाव सावरायगोन। बे सावरायनायाव जोङो आलासि महरै हांख्रायनानै लाबोखादों जे बिथांमोनहा गोबां बेसेन गोसा बिबुंथिखौ होलांगोन आं आसा खालामदों। जे जोंनि रायजो राजाफ्रा बिथांमोननि बेसेन गोसा बिबुंथिखौ दान्दिसे उनाव खोनासंनो मोनगोन। जा आलासिखौ जोङो हांख्रायदों जोंनि बे गेवलां मेलखौ बेखेवनो थाखाय दुलाराय फरायसा आफादनि फोनांजाब सासे नेहाथारि राजेश बसुमतारी फंबायखौ जोङो बेखेवनो थाखाय हांख्रायदों। लोगोसेनो जोङो गाहाय आलासि महरै जोंनि राङाफारा दख'रा गुदि बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि मुस्रि गेवलां लन्डेस्वर सरगयारि बिथांखौ जोङो गाहाय आलासि महरै हांख्रायनाय जादों। हयथ' बिथांमोननि बोसोननि गेजेरजों जे जोंनि बाथौ धोरोमखौ माखासे जौगाहोनाय बिथांमोनहाबो माखासे मदद आरो हेफाजाबखौ होलांगोन बा जों मोनगोन बिथांमोननिफ्राय मोजां बोसोनखौ मिजिंथिनाय थाबाय। आं बेखिनिखौनो नोंथांमोननो मिडियानि गेजेरजों फोरमायनाय थाबाय। गोजोन्थों।